आंनि मुङा दिबिका ब्रह्म। आं दिनै मोनसे इउटिउब चेनेल खुलिदों। बे इउटिउब चेनेलनि मुङानो जाहैबाय दिबिका एन्टारटेनमेन्ट। आरोबाव गिबियावनो बयनिसिमबो दिबिका एन्टारटेनमेन्टनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय बयनिबो आरो आंनि गोदान चेनेलाव बयखौबो बरायबाय। ओमफ्राय आंथ' बर' सिख्लानिखा माने आङो बर' हारिनि बर' बिमानि हायावनो जोनोम मोनखानाय। बेनिखायनो आंनि फार्स्ट ब्लग भिडिअखौ आङो बर' आइजोनि आखुथाइजों बेखेवनो नागिरदों। बेनिखायनो आं आसा खालामो नोंथांमोनखौ दिनैनि आंनि फार्स्ट ब्लग भिडिअखौ लास्ट टु फार्स्ट नायगोन होननानै। आरो आं आसा खालामो आंनि फार्स्ट ब्लग भिडिअखौ नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनगोन। मानो होनबा नोंथांमोनाबो बर' बिमानि हायावनो जोनोम मोनखानाय, आंबो बर' बिमानि हायावनो जोनोम मोनखानाय। बर'जों बर' बुजिलायखायो नङासै? बेनिखायनो आं दिनै बर' आखुथाइजों बेखेवनो सानदों। बिदिबा आंनि फार्स्ट ब्लग भिडिअखौ नायजेनदो। जोबोद ओंखाम उखैखाबायमोन। फुंनिफ्रायनो माइरं जावबाय, जि दाबाय, ना गुरबाय, माइ लामबाय, बायदि बायदि। दासो ओंखाम जासिगोन। ओंख्रिया जाबाय अनला, नाथुर, ओमफ्राय फुलकबि बिबारनि गुन्द्रुक, मैथा बाथोन, पटल भाजा, मा होखादों। जोबोद ओंखाम उखैखाबायमोन। बेनिखायनो आंनि फार्स्ट ब्लग भिडिअखौ नोंथांमोनहा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम। आरो अननानै बे गाथाखौ खनसे थुनानै होदे। दानिया ओंखाम जानोसै लोगोफोर। जोबोद ओंखाम उखैबाय। साबस्क्राइब खालाम दाबावदे लोगोफोर। आं आरोबाव बयनिसिमबो गुरैयै खुलुमहरबावो आरो आंनि दिबिका एन्टारटेनमेन्टआव बरायहरो। आं ओंखाम जानोसै दे। गिबियावनो आं बयनिसिमबो खेबसे निमाहा बिनो सानो। आंनि नैबे भिडिअआव बर' आइजोनि आखुथाइजों दिन्थिनाय भिडिअआव माखासे आखुफोरखौ होनो हानाय जायासै। मानोना बैफोर आखुफोरा समजों लोगोसे बोथोरजों लोगोसे थांगोरबाय। बेनिखायनो होनो हानाय जायासै। आं बेखौनो बयनिसिमबो निमाहा बिनो सानो। ओमफ्राय आं
आसा खालामो रायजोफ्रा नोंथांमोनहा आंनि नैबे भिडिअखौ अनसायगोन होननानै आरो आंखौनो आसा खालामो नोंथांमोननि अननायाव आं बेनिफ्राय साबसिन हामसिन बानायलांगोन होननानै आं बेखौनो बुंनो सानो